मैगं खादा लानायलाय हावै सेन्देल गाननायलाय नों रजेनि वाल किपार दं आंनि मबाइल सिबिङाव मैगं खादा लानायलाय हावै सेन्देल गाननायलाय नों रजेनि तार महर दं सानजौफुनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथां बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर दायो नैबे बेलासि मुगायाव आङो सान्तिपुर बाजाराव आङो मोनसे गोनां खामानिनि थाखाय फैदोंमोन नाथाय बेवहाय आङो नैथि खेब आं सासे व्यक्तिखौ लोगो मोनदों नोंथांमोना नैबेखौ मिथिखागौ बिथाङा गोबां बाजारफ्राव गिदिंबायनानै नैबेजों मेथाइ खननानै बिदिनो एसे एनै फैसा खांबायनायखौ नोंथांमोना गोबां मिथिगौ नों मा जायगायाव गिदिङो ओरैनो मा औ बङाइगाव धालिगाव सापागुरि बङाइगाव धालिगाव सापागुरि माने जोंनि चिरां जोंनि अल चिरां गिदिङो आरोना जोंनि अल चिरां गिदिंनानै माने बेबायदिनो मेथाइ खननानैहाय माने जा गरफा गरनै मोनो बेजोंहाय जिउ खुङो आरो बेसेबां जाखो बेबायदि मेथाइ खनलाबायनानै 8-9 बोसोर जाबाय 8-9 बोसोरसो जाबाय नैबे फंबाया बेबायदि मेथाइ खनलाबायनानै 8-9 बोसोर ना सानसेयाव बेसेबां मोननाङो जेनेबा नोङो ओजोंहाय मानिबा गोजानाव थांबा मोनो 400-500 मोनो सोरबा बिदिनो होयो आरोना खस्थ' खालामनांगौ खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेबायदि मोनो आरोना आच्चा नों माजों फैयो आं उइंगारजों फैयो मालाबा उइंगारजों फैयो टेम्पु उइंगारजों फैयो नोंनि न'आ महानो सिडली खोनाबाय बेना सिडली माखासे माखासे समफ्राव उइंगारजों आरो मालाबा टेम्पुजों फैनानै बेबायदिनो बाजार हाथाय दखान माने बेबायदि गान खनबायनानैहाय जि मोनो जायफ्रा अननानै बेसेबां होयो 10-20 थाइबा थाइनै बिदिनो लानानै बे थाङो बेजोंनो गावनि जिबन न'खर बियो खाङो आच्चा हिन्जाव दंना नोंना औ हिन्जाव आखाइ हिन्जाव आखाइ खंदि फिसा दंना गैया दासो जाबाय फार्स्ट जाबाय गथ' गथाय गैथ'वा दा बिसि दङ दा बेबायदिनो माने बिथाङा मेथाइ खनबायनानैहाय बेबायदिनो गावनि जिउखौ खुंनांगौ जाना फैयो दा बाथ्रा बेल' मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों दिनै जोङो गासैबो मानसिया गासैबो बे संसाराव थानाय गासैबो सुबुंफ्रा एखे रोखोमनि नङा दिनै सोरबाया बेबायदिनो बिथाङा नोंनि मेगन नुवा ना मोननैबो नुवा सोरबाया बेबायदिनो मेगन नुवा बेबायदिनो मेथाइ खननानै गावनि जिउखौ खुंनो गोनां जायो सोरबाया बेबायदिनो आथिं लेंग्रा आखाइ लेंग्रा मेथाइ खननो रोङा बिसोरो लामा ट्रेसाथिं थानानै बेबायदिनो फैसा बिबायनानै गावनि जिबनखौ खुंनो गोनां जायो आरो सोरबा बेबायदिनो लाखपति बेबायदिनो मानसि जाहैयो जायखिजाया मानो जोङो मानसिनि गासिनि लाइफआ जिबना एखे नङा बेखायनो जि लाइफआव जि गाव जिउ खुंनो हादों बेयावनो सेटिसफाइ माने बेयावनो गोजोनै माने जिउ खुंलांनो थाखाय जोङो नाजानांगौ आच्चा नों माबा मोनसे दुखु मोनो नामा गोसोफ्राव आङो खाना जायामोनब्ला आं बिदि मावगौमोन माबा मोनसे सानो नामा मालाबा जायो माथो खालामबावनो बुहुमाव बेबायदि थानानै ओमफ्राय बेबायदि लकेलाव थानानै बेबायदि रङाव थानानै बे बुहुमाव गासिबो एखे नङा समाजाबो एखे नङा बेखौनो समाव देहायाव सान्थि गैया समाव सानो आरो ना आं खाना नङामोनब्ला सानो बुहुमावथ' अनेक समाज बिथाङा बुंबाय जुदि बिथाङा गुनोमोनब्ला मोजांमोनब्ला बेलेगफोरबायदि मावनानै दांनानै जागौमोन हाजिरा मुजिरा मावनानै जागौमोन हयथ' निस्सय गोसोआव साननाय दङ बेबायदिनोसै गासैबोनि जिउ खुंनाया गासैबो जिउ खांनाया एखे रोखोमनि नङा सोरबाया खानायै सोरबाया मोजांब्लाबो दिनैहाय मावनो हायै माबा मोनसे लोरबां अबस्था बेबायदि बायदिजों माने जिउ खुंनो गोनां जायो दिनैनि भिडिअ बेखिनिसै नैथि खेब बिथांखौ लोगो मोनबाय गिबि खेबाव आं बेखौ बेंटलाव लोगो मोन्दोंमोन आरो नैथि खेब आङो नैबे सान्तिपुर बाजाराव लोगो मोन्दों आरो आं दोंसे मेथाइ आखायाव होबाय बेखिनिसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै दाबाव बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै थाबाय आंनि मबाइल सिबिङाव मैगं खादा लानायलाय हावै सेन्देल गाननायलाय नों रजेनि वाल किपार दं आंनि मबाइल सिबिङाव मैगं खादा लानायलाय हावै सेन्देल गाननायलाय नों रजेनि तार महर दं
la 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 la